गोनां आदा दावराव देख्रेब नार्जारिखौ आं जोबोद मान होयो आरो आं बिथांखौ गोबां सासे गोरों मानसि बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों खामानि मावफानो मोननाय दा दासिम गोबां बेबायदि खामानि मावनानै अनेक एक्सपिरियेन्सफोर जाबाय होननानै आं मिथिगौमोन नाथाय नैबे खनसेयाव मैयानि मिडिया बाइटखौ नुनानै आदा दावराव देख्रेब नार्जारिया लासैनो मानो सिरियास नङै जालांखो बा मानो थौले बाथ्रा बुंग्रा जालांखो बेखौ लानानै आं जोबोद मोनसे कनसार्न जादों बिथाङा मिथिनांगौमोन जे जोंना मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आसामनि WPTBC नि मिनिस्टार नङा बेयो मोनसे समाव WPTBC नि मिनिस्टारमोन दान मोननैसोनि उनावनो बे WPTBC खौ बोखारनानैहाय डक्टर रनज पेगुनो होनाय जादों WPTBC खौ खावनायाव बोखावदोंमोन BTC आरो नन BTC खिन्थु दा ज' खालामफिननानै डक्टर रनज पेगुआसो WPTBC खौहाय सामलायगासिनो दं बिनि अनगायैबो जे जोंहा जे नबसरनिया मानगोनां मेम्बार अफ पार्लियामेन्ट नबसरनियानि जे ST सार्टिफिकेट दाननायनि बाथ्रा बेयाव आं जेसेबां फरायदों जेसेबां मिथिदों बिथांमोना हाइकर्टआव केस होनानै हिरा सरायनि ST सार्टिफिकेटखौ दाननाय जाबाय होननानै फोसावदोंमोन दा नाथाय फोसावनायनि गोबां दान थांनायनि उनावबो दिनैसिमबो नबसरनियानि MP सिटआ दानजायाखै मानो दानजादिया जों हैरान जादों उनाव आं मिथिबाय मानसिफोरनाव सोंनानै बा आङो फरायनानै मिथिबाय एसे जे आसलथे बिथांमोननि केसनि एगेन्स्टआव कर्टआ जे अर्डार होदों माने जोंनि जे सरनिया कसारिफोर दं सरनिया कसारिफोरनो ST सार्टिफिकेट होनाङा बा बिथांमोना ST फारिलाइयाव गैया होननानैसो अर्डार होदों आं जेसेबां मिथियो आंना भुल जायाखैब्ला नबसरनिया बिथाङा सरनिया कसारि हिसाबै सार्टिफिकेट दिहुनाखै बिथाङा बर' कसारि हिसाबैसो सार्टिफिकेट दिहुननानै MP इलेक्सनखौ गेलेदों गतिके कर्टनि जाजमेन्टआ जाहैबाय सरनिया कसारिफोरा ST नङा होननानैसो बुंदों नबसरनिया ST नङा होननानै कर्टआ बुङाखै मानो होनबा नबसरनियाया बर' कसारि हिसाबैसो सार्टिफिकेट लानानै MP इलेक्सनखौ गेलेदों दा बेखायनो बिथांमोना क्लियारिफाइ खालामनाया मोजां रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैनानै दं बिथांमोना मोनसे समाव आं खोनादों जे रंजादोंमोन बाजादोंमोन बेदर जादोंमोन पार्टि जादोंमोन जे नबसरनियानि सार्टिफिकेटआ दानजाबाय आरो बिथांनि MP सिटआबो दानजासिगोन होननानै गोबां मानसिफ्रा बिथांमोननि खामानिखौ मोजां मोननानै दान बरङनि हरदों थाखा फैसा हरदों गामि बिथांमोना फैसाबो कालेक्सन खालामनानै हरदों दा बै बिथांमोना फैसा हरनाय मानसिफ्रा मिथिनो लुबैनानै दं जे दिनै गोबाव सम जालांबाय जे नबसरनियानि ST खौ दाननाय जाबाय होननानै MP आबो दानजासिगोन होननानै बिथांमोना फोसावदोंमोन दिनैसिमबो मानो दानजायाखै नबसरनियानि ST आ बेखौसो जोङो मिथिनो लुबैनानै दं रायजो राजाफ्रा जोंबायदि सादा बुसा रायजो राजाफ्रा आरो बिथाङाबो दा बुंदों जे फैगोन समाव नबसरनिया MP इलेक्सन गेलेनो मोननाय नंला होननानै गमामायैनो गेलेनो मोनबावोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन बेखौसो आं सोंनो लुबैदों आं अनजालु राजु नार्जारिमोननि आशीर्बादाव बिसिनि अननायाव आं जेलावसो दं क'क्राझार जेलाव 7 जानुवारिनिफ्राय आं जेलाव दङ 91 दिननि आं जेलाव दङ जोंलायनो नबसरनियानि माने सार्टिफिकेट केन्सेल जाबाय दानजाबाय बिनि MP दानजासिगोन होननानै बुंदों रंजादों बेदर जादों पार्टि जादों बे बाथ्राखौ बे राजुआ बुंदों बे एखेबारे बाराद्राय बिदि मिसा खोथा बुंनाया उचित नङा लिडारफ्रा लिडार बादि दा माने माबा जानांसिगौ राजु भाइमोना मोनसे दायथ' लाबाय माने एफागिदिर पार्टिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि जाबाय दायथ' गोनां जाबाय दा गावनि दायथ'खौ खालामनांगौ बेबायदि बुंनानै गावनि वाइफखौ नस्थ' खालामनानै लानाङा गावनि मान मर्यादाखौ नस्थ' खालामनानै लानाङा बिदि बुंनानै बियो गावखौ माने नंखाय खोथा बुंग्रा होननानैसो एस्टाब्लिश खालामनाय जायो आं दाय होआखै बेखौ दा बेखौ आं निमाहाबो बिनो थिनाखै खिन्थु गावनि भुलखौ गाव जुदि माबायोबा संसोधन खालामलानोब्ला आरो बे रायजो राजाफोरजों जुदि मोजां मोनजानोब्ला आरो गावनि आदर्शखौ जुदि बे दिन्थिनोब्ला बे बुंनाया मोजां बे बिदि जायाखैमोन बे रं जादों बिदि रंजायाखै बिदि बमा फुथायाखै बेबो बुंनो हायो दा आं रायजो राजाबो मिथियो बेखौनो जे जोंहा खुनु दिन जोंहा बे रोखोम कालचार गैया जोंहा हुदा गैया बबेबा मोनसे खामानि मावनानै देरहाब्ला जे जों रंजायो जों फुरथि जायो बमा गावो जोंहा बे रोखोम जोंहा खुनु हुदा गैया जों बिदि रंजायाखै आरो जेब्ला नैबे जायनाखि हाइकर्टआ WPTBC खौ जेब्ला भट खालामलागि
आरो जेब्ला WPT BCनि एगेन्स्टै जों केस होनायाव जों जेब्ला देरहायो जेब्ला WPT BCआ गावसिनि जानाखि सरनाफोरनो सार्टिफिकेट होनायनि जानाखि अर्डार बेखौ जेब्ला उइद्र' खालामनानै लायो बे समाव आङो जोंना अनजालु राजु नार्जारिमोननि आशीर्बादाव बिसिनि अननायाव आं जेलावसो दङ क'क्राझार जेलाव 7 जानुवारिनिफ्राय आं जेलाव दङ 91 दिननि आं जेलाव दङ आरो जों बे अर्डारखौ मोनदों फेब्रुवारिनि 27 थारिखआव जों अर्डार मोनदों हाइकर्टआ बे अर्डार होदों दा गथि बबाव जों माने बमा गावनानै रंजाखो बबे बेदर जानानै रंजाखो जोंनि मानसिया बबाव फुरथि खालामखो बे आसरित बाथ्राखौ बे माने बबेनिफ्राय मोननानै बुंखो बिदि माने माबा खोथाखौ मानो अजन गैयै खोथाखौ मानो बुंनांगौ बिदि बुंनाङा बिदिब्ला मानसिफ्रा बयबो सन्देह जागोन थगायसुला राजुआ मिसा खोथा बुंग्रा होनना बुंगोन दा आं जेल जानायनि थाखाय खथ' दुखु जादों बयबो जोंनि कर्मिफ्रा जानो लोंनो खहाबा माने फुरथि गैया माने रायजोफ्राबो रंजानो बहा रायजोफ्राबो आंनि थाखाय सोरबा माने प्रार्थना खालामदों फुजा खालामदों आरो जोंनि माखासे जोंनि कर्मिफ्रा हयथ' मा जाबावनो सिन्था खालामदों गिदों रंजानायनि खुनु टाइमानो गैया दा आङो दुखु खालामो बिदि बुंनायखौ बिदि बुंनो नाङा ओमफ्राय लोगोसे बे रायजो राजाफ्रा ओमफ्राय फैसा खांनायनि बाथ्रा अनजालु राजुआ बुंदों दा बे इनडाइरेक्टलि एसे माने जोंखौ फैसा खांनानै जानाय बायदि सेन्सआव बुंनाय बायदि आं मोनदों दा जोंहा फैसानि लेन माबा खुनु लब गैया जों फैसाखौ खुनु मिस इउज खालामा रायजो राजाफ्रा जोंनो जा गरफा गरनै हरदों खोब लिमिटेड गोरिब गुन्द्राफोर हरदों जोंनो 10 थाखा 20 थाखा 100 थाखा सोरबा हरदों बेयावबो जों बादा होदों जे गोरिब गुन्द्रा मानसिफोर हाजिरा मावनानै जाग्रा बे हाजिरा मावनानै जाग्रा मानसिफोरनिफ्राय जोङो फैसा लानो नाङा गावस्रानो जोंनो हरनानै मा जानो जाथिनि सेन्टिमेन्ट दं होननानै जोंनो हरसै गावस्रानो ओंखाम रसा लानोसै बिदि पजिसन जायोब्ला खोब गाज्रि जागोन आरो गथिखे फैसाखौ जों बे गोरिब गुन्द्रानिफ्राय दाला जों बे बाथ्राखौ जों बुंखादों आरो जा फैसा मोनो जों बेखौ खोब मोजाङैनो जों बाहायो खोब अनेस्टलि जों बाहायो जाला लोंला जों बिदि खालामा जोंहा बिदि हुदा गैया आरो जोङो बे केस होनायफ्राव जोंहा बिराद फैसा थांदों गावहानो फैसा दं जों गावबागाव खरस लाना खालामनानै जों मावदों बेखौ जोंथ' बुंनांगौ बाथ्रा गैया रायजोफ्रा जों मावफाग्रा मिथिखाजोबगौ दा राजु नार्जारिया मोनसे खोथा बुंबावदों जे नबसरनानि सार्टिफिकेटआ केन्सेल जायाब्ला फैगौ इलेक्सनाव जुदि नबसरनाया इलेक्सन कन्टेस्ट खालामबावोब्ला बिनि दायनिगिरिया सोरनि जागोन होननानै बे मोनसे कुइसन खालामनानै दोनदों आरोखि दा बेबायदि कुइसनखौ मानो खालामखो बे आं बुजियाखै सोर दायनिगिरि जानांगौ मानो दायनिगिरि जानांगौ माने बे बुंनाया जोंखौसो दायनिगिरि जागोन होनना बुंनाय बादि आङो मोनदों दा जों मानो दायनिगिरि जानो फालाय जोंथ' एथ' खस्थ' खालामनानै जों मावबोबाय एथ' गोजौ लेभेलसिम जों लाबोबाय दा माथ्र' सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ होमब्ला बे गेलेनो मोनला बेनि दायित्व'थ' नोंसोरसो लानांगौ दा लिडाराथ' राजु नार्जारि भाइ मोनसे आरो बिसोरनि माने गिदिर दङ मन्थ्रिफोर दङ बिसोर दायित्व लानांगौ बिसोरसो दायित्व लानांगोन सोरखौ दायित्व माने सोरखौ रेसपन्सिबोल खालामफालाय जों मानो दायनिगिरि जानो बेबायदि बाथ्राखौ बुंनानै मोनसे गावनि सायावनो मोनसे कुइसन मार्क लाबोनाया बे थिग जायाखै बे मोजां जायाखै बिदि बुंनो नाङामोन दा जिखि दाजाथों जोबनायाव आङो राजु नार्जारि भाइखौ आं बुंनो लुबैयो जे माने आंखौ जै माने गोथौ जानाय मोजां होनना बुंदों आं खोब सिरियास गोथौयै मावलांगोन आरो दानि जानाखि सम बे समाव जों गावजों गाव थगायलायनाय गावजों गाव नासयलायनाय बे गोरिब गुन्द्राखौ दैदेननांगौआ गोरिब गुन्द्राखौ खांनांगौ बानांगौआ दिनै जेरेखम माने रायजो राजाखौ नासयलायनाय थगायलायनाय माने खालामगासिनो दङ आरो जोंनि रायजोआव गावनि न'खराव दिनै एथ' सुखि फरियाव दिनै मानसि गावथारनाय बुथारनाय गाबुखौ जागासिनो दङ बे खेथ्रआव जोङो खमसे खम जोङो बांसिननिफ्राय बांसिन जों सिरियासलि खामानि मावलांगोन आरो गोथौयै जों मावलांगोन खामानिखौ आं बेखौ राजु नार्जारि भाइखौ बुंनाय जायो आरो राजु नार्जारि भाइआबो नोंसोरबो गोथौ जा सिरियास जा आं बेखौ खावलायहरो आरो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंखौ जोंनि मावनायाव जाहाथे आशीर्बाद होयो बयबो जोंखौ माने थुलुंगा होयो आं बेखौ खावलायो दा जोंखौ गोबां रायजो राजाफ्रा खबर लायो बे नबसरनाय केसा मारै जाखो खबर लायो दा बेफोर खबर लानाया जोंनि थाखाय बिराद गिदिर थुलुंगा बिसोरनो जोंखौ थुलुंगा होनाय जायो बे खबर लानाया बिराद गिदिर थुलुंगा जोंखौ मावनो थाखाय माने जोंनि गोहोखौ फोराननाय जायो जों मनबल मोनो दा खिन्थु जोंहा राजु भाइ मोनहा एथ' जों बे खामानि मावबाय नबसरनायनि केसखौ जों एथ' गोबाव
जुजिबाय 5 बोसोर नै 10 बोसोर जानोसै मावबोबाय एथ' खस्थ' थाखा फैसा खरस खालामबाय दा बेफोराव फंसे खोथा बुंनायमोनब्ला बे माबोरै जाखो आदा बे 9 बोसोरनि केसा माबा मोनसे उसुबिदा जादों नामा बेफोरखौ जुदि सोंनायमोनब्ला जों बिराद मन'बल मोनगौमोन जों बिराद फुर्ति मोनगौमोन खुसि मोनगौमोन जे राजु नार्जारी भाइमोनाबो जोंखौ खबर लायो बयबो जोंजों दङब्लाबो जों सानगौमोन खिन्थु दुखुनांथावा बेनो जोंखौ जेबो खबर लायाखै जोंनो जेबो माने थुलुंगाबो होनाय जायाखै बेफोराव जों एसे दुखु मोनो दा बिदि जानो नाङा आङो जोंनि नेताफ्रा फैगौ समफ्राव जाहाथे माने रायजोनि अलखद समाव जाहाथे बयबो गोख्रों जायो गाबथालायो नङै खोथाफोरखौ जाहाथे बुंलायलाया नङै खोथाखौ बुंनानै जाहाथे रायजोफोरखौ आन्दाय होआ आं बेखौ बयबो खावलायहरो बे नब सलिनानि जानाखि सार्टिफिकेट बे ट्राइबेल सार्टिफिकेट बेखौ उरखावग्रा ब्रह्मआ दाननांगौमोन बे WPTBCनि केबिनेट मन्थ्रि थानाय समावनो आं बे बुंनाय बाथ्राखौ बे राजु भाइया बुंदों जे माने उरखावग्रा ब्रह्मआ 2 मासल' दंमोन WPTBCनि केबिनेट मन्थ्रि हिसाबै 2 मासनि उनाव बे सोलायजाफिनदों रमस पेगुनोसो हरजोबदों गासैबो होनना बुंदों दा बे भुल जादों राजु भाइना बे मोजाङै गावहानो इनफरमेसन गैया आंखौसो बे जेबो माने माबा मिथियाखै उरखावग्रा ब्रह्मआ जे 2 मासल' थादों होनना बुंदों खिन्थु उरखावग्रा ब्रह्मआ 6 मास WPTBCनि केबिनेट मन्थ्रि जादों बेखौ